Long live Lorelei Cherry Jindabat. आङो एनडिएनि बिजाथि से नं क'क्राझार लकसभा समस्तियाव बेनिखायनो जोंहा जि एजेन्डा बे एजेन्डाया आलादा जेबो गैया बे एनडिएआ जि एजेन्डा दङ बे एजेन्डाजोंनो आं खारगोन आरो देरहाखांनायनि उनाव सासे एमपिआ जिखिनि मावनो हायो एमपिनि मावनो हानाय जिखिनि गोहोनि आवथायाव गोग्लैयो बे पर्बतजरा हिसाबै बेखिनि सुबिदाखौ जुदि आंनि मावनो हानाय आवथायाव थायो निस्सय आं बेखौ नाजागोन पर्बतजरानि रायजो राजाफ्रा माने निराशा जानाङा जोङो बयबो जाहाथे आसाबादि जानानै थायो बेखिनि बाथ्राखौ आं दिनै बुंबाय जे पृथ्वीराज देबा बिथांमोननि माबायाव गेलेनो होदों बेयो बेसेबांसो सैथो आरो बे मबाइल दोलोखौ गोबां बिथाङा आरजाथावै राव बाहायगासिनो दं बेनि बेलायाव मा बुङो बे बिथांनि बाथ्रासै जोङो इउपिपिएल हिसाबै रायजो राजानिजों जेब्लाबो खाथियाव दङ रायजो राजाफ्रा जोंजों दंफायो आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो खोथाजों नङा खामानिजों निस्सय रायजो राजाफ्रा दिन्थिगोन आरो बे बिसायख'थियाव एनडिएनि बिजाथि महरै जे क'क्राझार लकसभाया देरहागोन बियो सैथो खोथा नमस्कार मैं डॉक्टर प्रतिभा पसारी अग्रवाल IVF स्पेशलिस्ट एट अपोलो फार्टिलिटी गुवाहाटी मैं जनाब विचारिছো जे मैं क'क्राझार अपोलो डायग्नोस्टिकत 23 मार्चत आহি आছো दुपरिया 12टा बजार পৰা এটা বিনামূলীয়া নিসন্তানতা কেম্প লৈ পেলাই যাৰ এনেকুৱা ধৰণৰ প্ৰব্লেম আছে নিসন্তানতা প্ৰব্লেম আছে আহি পেলাই মোৰ লগত আলোচনা কৰি পেলাই চিকিৎসা কৰিব পাৰে আপোনালোকে বুকিংৰ কাৰণে কল কৰিব পাৰে 8135834710 নম্বৰত আকৌ একবাৰ কৈছো 8135834710 ফোন নম্বৰত কল কৰি পেলাই আপোনালোকে আপোনালোকৰ এপইন্টমেন্টটো বুক কৰিব পাৰে ধন্যবাদ